2003 आव जों जे शक्ति जों मोनदोंमोन, जे गोहो जों मोनदोंमोन, बे गोहोखौ दिमिन खालामनोसो बिटिआर सुक्तिनि माखासे आयदाफ्रा जादों। दिनै 10 फेब्रुआरि परबतझरा जिल्ला बिपिएफ हानजाया 22थि बिटिसि जोनोम सान फालिदों। क'क्राझार जिल्ला परबतझरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ गुदि बिपिएफ प्राइमारिनि मावख'नि गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारियाव MCLA मुनमुन ब्रह्मआ मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो आरो फिरफिला बिरहोयो। सानजौफु 12 रिंगायाव मेहेरगोनां मोनसे गेवलां मेल जथुमनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे 1 नं परबतझरानि MCLA मुनमुन ब्रह्मआ आफादगिरिनि मासि लाना दैदेनो गेवलां मेलखौ। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु बिपिएफ लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारीजों लोगोसे मिरु बिपिएफ माइनरिटि सेलनि नेहाथारि सुल्तान आलमजों लोगोसे मिरु राफा सेलनि नेहाथारि हसना राफा आरो गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनाय आरो परबतझरानि गोबां दोलो आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। परबतझरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों एरैबायदि बिबुंथि होयो। बेखौ फारियै जोंनि DB निउसनि गेजेरजों खोनासंनि। बिटिसि एकर्ड दे सांबिधानिक भाबे जोङो जि अधिकार मोननांगौमोन 2003 नि 10 फेब्रुआरियाव जोङो सांबिधानिक स्वीकृति मोननानै जोंनि अधिकारफोरखौ जोङो साब्यस्त खालामनो हादों। जोंनि मोनथायफोरखौ जों मोनगिबिनो हादों। पलिटिकल, सामाजिक, अर्थनैतिक बिसेसके जोङो इन्डिपेन्डेन्ट भाबै जोङो फोलेरनो हादों। दा बे दिनखौ जोङो बिटिसि बासि हिसाबै मोनफ्रोमबो खनायाव जोङो फालिगासिनो दं। जोंनि परबतझरायावबो जोङो फालिदों। आनफर्चुनेटलि जवा 2 बोसोरनिफ्राय जोंनि बिटिसि हालामानि रायजो राजाखौ मिसलिडिं खालामनाय जाहैदों। बिटिआर एकर्ड होननानै जोंनि बिटिसि सांबिधानिक भाबे जोंहा जि मोनथाय दङ, मोनथाय मोनदों, बेखौ साबदेस खालामनो माखासे पलिटिकल माखासे एजेन्टफ्रा सेस्था खालामदों। नाथाय बियो फेइलार। दिनैनि दिनाव रायजोफ्रा थारैनो बुजि मोनफिनबाय जे बिटिसि 2003 नि बिटिसि एकर्डआसो जोंनि मोनथायनि अधिकार होनाय मोनसे सांबिधानिक भाबै अधिकार होनाय मोनसे एकर्ड। दा बेखौ नंखायनो लैहोर लैहोर मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो खना खनला रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर हेफाजाब लानानै बिटिसि एकर्डखौ पालन खालामदों। 2003 आव जों जे शक्ति जों मोनदोंमोन, जे गोहो जों मोनदोंमोन, बे गोहोखौ दिमिन खालामनोसो बिटिआर सुक्तिनि माखासे आयदाफ्रा जादों। बा बिटिआर सुक्तिया जोंनि बिटिसि सुक्तिखौ दिमिन खालामनायनि माखासे गुदुं दोनदों। दा जायनि थाखाय जों बिटिसि सुक्तियाव मोनखानाय जोंनि मोनफ्रोमबो जोंहा बिभागनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि रेभिनिउ माखासे माबाफोर डिपार्टमेन्टफोर माखासे मोनथाय गोहोफोरखौ जोङो खुंथाय गोहोनि माखासे गोख्रों गोहोफोरखौ जों खोमानानै लानांदों, लागासिनो दङ। जायनि थाखाय जोङो बिटिसि ओनसोलाव बे प्रमद बर'नि UPPL सरकारनि खेत्रआव बिटिआर सुक्ति खालामखांनानै प्रमद बर'आ नंखाय खोथाजों रायजोखौ बिसलित प्रलबित खालामनानै जे खुंथाय खुंगासिनो दं, बे खुंथायाव जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो बिभागाव जोङो उन्नति नुवाखै। रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिसोरो मावफुंनो हायाखै। बियो भेरि अनफर्चुनेट। दा बेखौ होबथाफिननो थाखाय रायजोफ्रा बिटिसि सुक्तिखौनो
थार सुक्ति होननानै दिनै गनायनानै लाफिनदों। बिटिसि आव जेबो सान्ति जायाखै, उन्नति जायागौ मानि सान्ति जाया। गतिके बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय बे सुक्तिनि मुल जे बिसय जानांगौमोन, जोंहा 34 इयार्स जायफोरा हाग्रायाव थानानै बिटिसि खौ आरोबाव साबसिन गोहो होनो थाखाय जायफोर हास्थायदोंमोन, जायफोर दैदेनगिरिनि नेतृत्वआव खामानि रायजो राजाफ्रा सांग्रां जानानै हेफाजाब होबोगासिनो दंमोन, बे दैदेनगिरिफोरखौ दिनैसिमबो जोबथेसालियाव दङआ प्रमद बर' इउपिपिएल सरकारनि पलिटिकेल फेइलियर होननानै जों सानो।